खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो मैयानि जि PM किसाननि 23 इनस्टलमेन्टनि जि फैसा सोनाय, बे फैसा सोनायाव नोंथांमोननिया बा सोरनियाबा गोबांनियानो PM किसाननि 23 इनस्टलमेन्टनि फैसाया हाबफैयाखै दे लोगोफोर, आरो गोबांनियानो हाबफैदोंबो जानो हागौ दे लोगोफोर। दा बेनि सायाव आं दिनै नोंथांमोनजों सावरायगोन आरोना लोगोफोर। आरो जाय बिथांमोनहा बे PM किसाननि 23 इनस्टलमेन्टनि फैसाखौ मैया सोना हरनायाव मोनाखै, अर्थात हाबफैयाखै, बिथांमोना गोसोआव गोनो गोथो जाबाय दंमोन दे बिथांमोननि सायाव बा बिथांमोननिसिम आं मोनसे फोरमायहरनो सानदों आरोना लोगोफोर। मैयानि जि 23 इनस्टलमेन्टनि जि फैसा सोनाय, बे फैसा सोनायाव आंनिया मैया हाबफैबाय दे लोगोफोर, मोनायाव हाबदों लोगोफोर। नोंथांमोननिया हाबदोंना हाबाखै गिबियावनो आंनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै फोरमायहरलायदो लोगोफोर। सोर मोनदों सोर मोनाखै PM किसाननि 23 इनस्टलमेन्टनि जि फैसा सोनायखौ आरोना लोगोफोर। 2000 जि फैसा सोनाय, बे 2000 फैसाखौ नोंथांमोना सोर मोनदों सोर मोनाखै कमेन्ट बक्सआव फोरमायहरलायबानो जाबाय आरो लोगोफोर। दा लोगोफोर, नोंथांमोना PM किसाननि जि 23 इनस्टलमेन्टनि फैसा सोनायखौ गोबाङानो मोनाखै आरो मोनगोन ना मोनला बेखौबो आं नोंथांमोननो दा फोरमायहरखानोसै आरोना लोगोफोर। PM किसाननि 23 इनस्टलमेन्टनि फैसा सोनाया मैया 20 तारिखआव जागायजेनदोंसै लोगोफोर। गासिबखौबो सानसेयावनो हाबजोबगोन बे नङा दै। सोरनाबा बेंकनि प्रब्लेम जानानै थायो, सोरनाबा सार्भारनि प्रब्लेम जानानै थायो, बेबायदिनो गोबां प्रब्लेम जानानै थायो आरो बेंकआव माखासे बन्द थानायनि थाखायबो नोंथांमोननिया PM किसाननि 23 इनस्टलमेन्टनि फैसाया मैया हाबजोबनो हायाखैबो जानो हागौ दे लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो गिबियावनो फोरमायहरखाबाय। नाथाय जाय बिथांमोननिया 23 इनस्टलमेन्टनि PM किसाननि जि फैसाया हाबाखै दे, जाय आबादारिफोरनिया, बिथांमोननिया दिनै सानडेसो जाबाय नालाय लोगोफोर, दिनै नोंथांमोनहा PM किसाननि 23 इनस्टलमेन्टनि फैसाखौ दिनै माने नेयिआनो मोजां आरोना। दिनै सानसेयाव नोंथांमोनहा बेंकआ बन्द थागोन नालाय, नोंथांमोनाव 23 इनस्टलमेन्टनि फैसाया माने दिनै हाबफैनाय नङा आरो लोगोफोर। बेखौ गोसोआव लाखा। आरो गोबाङानो साननानै दंदि मैया हाबैयै जि इनस्टलमेन्टआ दिनै हाबगोन नामा, नाथाय दिनै टटेलि बन्द थायो नालाय, बेंकआ बन्द थायो दिनै सानडेनि थाखाय, नोंथांमोना दिनै PM किसाननि फैसाखौ दिनै मोननाय नङा आरोना लोगोफोर। जाय बिथांमोना मैया हाबखादों बिथांमोनाल' मोननो हागोन दे लोगोफोर, गासिबनिखौबो सोजोबाखै। लासैनो हाबबाय थागोन आरो लोगोफोर। नोंथांमोना गोसोआव सिन्था खालामनानै लानो नाङा आरो गोसोआव मोनसे डाउट लानो नाङा दे लोगोफोर। नोंथांमोनाबो जाय बिथांमोना हाबखाबाय थायो बिथांमोना लासै हाबलांबाय थागोन दे लोगोफोर। दिनै सानडे नालाय दिनै सोनाय नङा, दिनै टटेलि बेंकआ बन्द। बेखायनो नोंथांमोना गाबोन समबाराव, गाबोन मनडेयाव नोंथांमोना बे PM किसाननि 23 इनस्टलमेन्टनि जाय आबादारिफोरा थालांदोंमोन, सिगाङाव हाबबोबाय थाखायो आरो नोंथांमोननि EKYC आबो जुदि अकेयैनो दं आरो लेन्ड सेन्डिंआबो नोंथांमोननिया अकेयैनो दं, बेनिफ्राय DPT आबो नोंथांमोननिया थिगैनो दङ, बिथांमोननिया माने गाबोन दै लोगोफोर, गोसोआव लाखा, गाबोन नोंथांमोननिया जाय आबादारिफोरा थालांदोंमोन दै, बिथांमोना हाबखाबाय थायो, बिथांमोना गासिबो अके थानायफ्रा गाबोन मोनजोबनो हागोन आरोना लोगोफोर। आरो सोरनाबा गाबोन हाबजोबनो हायाबो जानो हागौ, नेक्स्ट दिनाव हाबगोन आरो लासै हाबलांबाय थागोन लोगोफोर। सोरनाबा एसे सम लायो दे लोगोफोर, माखासे सार्भार प्रब्लेमबो जायो, आं बेखौ नोंथांमोननो गले खावलायखाबाय। आरो माखासे बन्द'बो थायो, बेफोरावबो नोंथांमोननिया माने बे फैसा सोनाय जि किस्ति 23 किस्ति, बियो माने एसे स्ल' जालाङो आरोना लोगोफोर। लासैनो हाबगोन, नोंथांमोननो आं फोरमायहरखाबाय। दा नोंथांमोना गोसोआव जुदि डाउट जादोंब्ला बा 23 इनस्टलमेन्टखौ मोनगोन ना मोनला गोसोआव सानबाय दङब्ला, नोंथांमोना जिंगासिनो नाङा। नोंथांमोना गाबोननिफ्राय नोंथांमोना मोननायखौ जागायफिनगोन आरोना लोगोफोर। सानसेयाव सोजोबनो हाखाया, माखासेफोरनिया हाबो आरो माखासेफोरनिया हाबा दे लोगोफोर। गोसोआव लाखा लोगोफोर नोंथांमोना। आरो सोरबाफोर जुदि गोसोआव डाउट दङब्ला आंनि भिडिअखौ नायदोंब्ला एसेबाबो मिथिबाय। आरो आं नोंथांमोननो खावलायहरखादों, नोंथांमोना सोर PM किसाननि 23 इनस्टलमेन्टखौ मोननो हाखो बेखौ नोंथांमोना कमेन्ट बक्सआव फोरमायलायहरबानो जाबाय दे लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय। जुदि EKYC आरो DPT आरो लोगोसे लेन्ड हल्डिंआ जुदि सोरनाबा न'फोर जानानै दङब्ला नोंथांमोना बेवहाय मोननो हानाय नङा दे, बेखौ आरो मोनसे आं नोंथांमोननो फोरमायहरखाबाय। नोंथांमोनखौ सिगाङावनो बुंखादोंमोन, जुदि KYC होआखैब्ला EKYC खौ नोंथांमोना थाबैनो होना ला होननानै। दा नोंथांमोना EKYC खौ होआखैब्ला बा EKYC खौ मैयाफोरनि सिगां जुदि नोंथांमोना आपडेट खालामाखैब्ला, बे 23 इनस्टलमेन्टनि जि 2000 फैसा, बे फैसाखौ नोंथांमोना मोननाय नङा होननानै आं सिगाङावबो फोरमायखादोंमोन। आरो गोबाङानो KYC होयिफ्रा मोननोबो हाखायाखै दे लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो दिनै फोरमायबाय। दा दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर। बेनि गेजेराव नोंथांमोना कमेन्ट बक्सआव मायबा मोनसे सोंहरनो दंबा सोंहरलायदो लोगोफोर। गोजोन्थों, थेंक इउ। नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन।